हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर दायो बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय अरुणोदय स्किमनि भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना अरुणोदयनि सायाव माखासे कुइसन सोंहरबाय थानायलाय बा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरबाय थानायलाय दायो बे समावहाय आङो अरुणोदय गोजाम आरो गोदाननि सायावहाय दायो भिडिअ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअ लाना फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय। आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैयोबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हानाय बादि। आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ जाहैबाय अरुणोदयनि सायाव। लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबाय थानायखाय दायो आं बे समाव लानानै फैबाय। दायो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ अरुणोदयनि जे फैसा सोनायनि टाइम बा डेट बा समा दायो बे समावहाय सफैबाय। नोंथांमोना मिथिखायो, जायफ्रानाखि अरुणोदय मोनो नोंथांमोना मिथिखायो माबे थारिखआव सोयो। आरो जायफ्रानाखि मिथिया बा जायफ्रानाखि अरुणोदय मोना नोंथांमोनाबो मिथिखायो, दायो नैबे जुन मासनि 10 थारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव जे आसाम सरकारनिफ्राय बे अरुणोदय स्किमनि बा अरुणोदयनि फैसाया 1250 बा 1250 थाखा 1250 थाखा नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो लोगोफोर बे जुननि 10 थारिख जे फुंनि 10ता जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया। जायफ्रानाखि अरुणोदय मोनबाय थायो नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया, नोंथांमोना मोनखागोनखा आरो जेबो खालामनांगौबो नोंथांमोना गोनांथि गैया। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोंहरबाय थादों जे गोदान एप्लाइ खालामनाया माबोरै जाखो, दायो फैसाखौ मोनगोन ना मोना आरो एक्सेप्ट जादोंना जायाखै बेबायदि होननानै नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों। दायो बेखौबो आं नैबे समाव खोन्थाहरनो हास्थायदों लोगोफोर नोंथांमोना जुदि माने आसाम सरकारा बुंदोंमोन नालाय जायफोरना माने साफ्रोमबो आसामावनो माने रेशन कार्ड गोनाङानो अरुणोदय एप्लाइ खालामनो हायो होननानै बुंदोंमोन। आरो नोंथांमोना गोबांथारानो एप्लाइ खालामदों दै दाख्लै बावैसो। दा लोगोफोर नोंथांमोननो आं बेखौनो खोन्थानो हास्थायदों, नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनबा दा लोगोफोर नोंथांमोना अरुणोदय 3.0खौ नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनब्ला दायो लोगोफोर माने 99%आनो माने एक्सेप्ट जाजोब्बाय दै लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों एक्सेप्ट नै लोगोफोर माने 99%आनो एक्सेप्ट जाजोब्बाय दै। नोंथांमोना टेनसन लानांगौ खोथा गैलिया, नोंथांमोना एक्सेप्ट जाजोब्बाय। आरो दायो नोंथांमोना एबारनिफ्रायनो अरुणोदयखौ नोंथांमोना मोननो हागोन बा अरुणोदयनि फैसा 1250 बा 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नैबे जुन दाननि 10 थारिख जानाय लोगो लोगो। आरो फुंनि 10ता जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे 1250 थाखा फैसाखौ डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टआव सोना हरगोन बिथांमोना आरो नोंथांमोना मोननो हागोन दै। नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया। आरो लोगोफोर 99%आनो एक्सेप्ट जाजोब्बाय बेबायदि, नाथाय 1% बा एसे एनै माने खमसिन एसेल' आरोना बेबायदि माने रेजेक्ट जादों दै। दा लोगोफोर मानो थाखाय रेजेक्ट जाखो बियो जाहैबाय जानो हागौ माने डकुमेन्ट्सनि बेलायावहाय रेजेक्ट जादों। माने जेनेबा नामफ्रा माबा मोनसे मोननै माने स्पेलिंफ्रा आखरफ्रा माने मिस्टेक थायोना, दा बेबायदियावहाय जादों जानो हागौ। आरो नङाब्ला माने फिलआप खालामनायावहाय मोनसे मोननै भुल जानानैहाय माने बियो रेजेक्ट जादों जानो हागौ दै लोगोफोर। दायो आं रेजेक्ट जानायनि जाहोनखौ खोन्थाबाय। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननियाबा रेजेक्ट जादों ना एक्सेप्ट जादों बेखौ सोर मिथिबावनो। दा बेखौ नोंथांमोना सोंहरदों जे बेखौ माने एक्सेप्ट जानाय रेजेक्ट जानायखौ माबोरै नायो होननानै नोंथांमोना सोंहरदों नालाय, दायो लोगोफोर बेखौ नोंथांमोना अनलाइनाव चेक खालामनो हानायनि मोनसेबो राहा गैया दै। बा बिथांमोना बा आसाम सरकारा माने अनलाइनाव बेखौ आपल'ड खालामाखै, नोंथांमोना बेखौ नायनो हानाय नङा। दायो लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिनो लुबैदोंबा नायनो लुबैदोंबा नोंथांमोना बे पन्सायतआव थांदो नङाबा BCDCआव थांनानै चेयारमेनफोरनाव थांनानै नोंथांमोना सोंबानो जाबाय। माने अलरेडि आसाम सरकारा बिसिनोहाय माने डाटाखौ हरबाय दै। बिथांमोननियावहाय बे लिस्टआ दङ सोर सोरनिया एक्सेप्ट जाखो आरो सोर सोरनिया रेजेक्ट जाखो बेखौहाय बिथांमोननियाव अलरेडि सफैबाय। दायो नोंथांमोना बेखौहाय थाबनो थांनानै सोंहैबानो जाबाय एक्सेप्ट जादों ना रेजेक्ट जादों। नोंथांमोना थांनानै सोंहैदो। आरो नोंथांमोना थांनो टाइम गैयाबा नोंथांमोना गामिनि जे मेम्बार थायोना बे मेम्बारफोरनाव नोंथांमोना सोंबानो जाबाय। आरो बिथांनियावहाय मेम्बारनियावहाय माने बे डाटाया गैयाब्ला बिथांमोना बा बिथाङा बे BCDC लेभेलाव सोंगोन बा पन्सायतआव बिथांमोना सोंनानै नोंथांमोननो खोन्थाफैगोन।
दा नोंथांमोना बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बे एक्सेप्ट जानाय रिजेक्ट जानाय बे गोदान एप्लाइखौ नोंथांमोना चेक खालामनो हानाय राहा गैया अनलाइनावहाय आपल'ड खालामाखै नोंथांमोना बेखौ अफलाइनाव थांनानैहाय सोंहैनांगोन जेरै आं दा बुंबाय पन्सायतआव नङाबा VCDC लेभेलाव नङाबा गामिनि मेम्बारनावहाय नोंथांमोना सोंबानो जाबाय आरो लोगोफोर आं आसा खालामो 99%आनो माने एक्सेप्ट जादोंखाय नोंथांमोनाबो जानो हागौ एक्सेप्ट जाबाय आरो फैबाय थानाय नैबे साननैसोल'सै लोगोफोर बे जुन दाननि 10 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे 1250 बा 1250 फैसाखौ नोंथांमोना नोंथांनि एकाउन्टआव मोननो हागोन आं आसा खालामो अब्ला लोगोफोर नोंथांमोननि सोंनाय बा सोंहरनाया एसेनोसैमोन लोगोफोर आरो जायफ्रानाखि माने रेशन कार्ड थानानैबो दासिमबो एप्लाइ खालामाखै जेब्लानाखि गोदान एप्लाइ जागोन भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलावल' एक्टिभ जानानै थाबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोफोर फ्रियावनो होनाय फैसा माने सरकारा नोंथांमोननो होनायखाय नोंथांमोना जुदि रेशन कार्ड दङब्ला बे अरुणोदयनि स्किमखौ लानांगौ लोगोफोर नोंथांमोना लाबानो जाबाय नोंथांमोना गैयाब्ला उननि समावहाय जेब्लानाखि एप्लाइ खालामनाय जायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं गोदान बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हानाय बायदि अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।